खुलुमबाय। Hello friends, welcome back to my new video. So guys, गासिबो सिख्लाफोरनि जानो गोनां बयफ्रेन्ड आं SS बसुमतारिया नोंसिनि थाखाय मोनसे गोदान रस भिडिअ लानानै हाजिर जाफैबाय। आरो गिबियावनो साबधान इन्डिया खालामखानाय जायोदि बे भिडिअखौ दासिमबो बिमा बिफानि गेजेराव उन्दुग्रा मुनुस फिसाफोरा दानाय। होमबा जरा जरा सेंग्रा सिख्ला रायलायनायखौ हाखराव गाख्लायनानै भिडिअखौ जागायनोसै। आबे छुतिए इसोरनि मुं लाया नामा? ओ सरि निमाहा होनांगोन इसोर निमाहा होनांगोन। ओम खेरि बाबा। फाग्ला फाग्लिफोर दिनै आं सासे ओरैबायदि काबादि प्लेयारनि भिडिअ लानानै फैदों जायनोखि हारसिङैनो बै इन्डियायाव जाग्रा प्र काबादि लिगनि गासिबो प्र प्लेयारफोरखौ खनसे रेड मारिनायावनो अल आउट खालामजोबनो हायो। नोंसोरो सानदोंना बे फाग्लायालाय मा गोब्रामलाबायदों होननानै? बे हेनसट नंखाय सानदोंबा नाय नोंसोरो। No. कैसा लगा मेरा मजाक? दा नुबायना फाग्लाफोर फोथायबाय बिगुरफोर बोसोरैनो आं खोनादोंसोमोन हार महिलाफोरनि सिङाव मासे मोसाबाय थायो होननानै। बिखौ दिनै आं नुबाय मोसाल' नङा नागिनबो हाबनानै दङ बिसिनि सिङाव। आरो बिगुरनि बे फारौ बेदर जाग्राफोरा बे अमा बेदर जाग्राफोरजों काबादि कम्पिटिसनसो नांनो नागिरबावदों। बायग्लिलांजोबगोन बिसोरो। ओरैनोबा अमा बेदर जानायखाय बर'फोरनाव अमा बायदि बोलो थाखायो। बे हेनसट बार बायदि खनसे काबादि होननानै खारलांबानो थेर बेथेर जाजोबगोन बिसोरो। उनाव ओमफ्राय खोमाखौ कानपुराव, गन्थंखौ नागपुराव आरो बिखा जरखौ दुधनैयाव बुथुमनानै लाना फैनांगोनबो बिसोरो। आरो बे मादैखौथ' अलिम्पिकआव थिनहरनांगौमोन। बे हेनसट 100% पाक्का हिन्दुस्ताननि थाखाय गल्ड मेडेल लानानै फैखागौमोन बे। बेसो बे इन्डियानो एसे गल्ड मेडेलनि गोनांथि जानानै फैखादों। चल बोजड़ी के आंथ' बिराद फरायदोंमोन ओमफ्राय जिबायदि पारसेन्ट मोननांगौ बेबायदि मोननो हाखादों आङो। जिबायदि मोननांगौमोन बिदि मोनखादों आङो। आंना दा पारसेन्टआ 100 जासिगौमोन आरो एसे माबाल' नांसिगौमोन 100 जानो 99% नांबावगौमोन आरो आङो ओमफ्राय 100 जासिगौमोन। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? Oh my god! एफा बुरजा पारसेन्ट लानानै पास खालामबाय। ओइ फाग्लाफोर टाउन गामिफोराव बे जारौनि पस्टारफोरा माबार लागाय आरो मान बावनो बिबारनि मालाबो लानानै फैफा। 99% नांबावगोन पास जानो। हाट बे हेनसट साला। बोसोरैनो फ्रियावबो पासखौनो खालामनो हाबावाखिसै। बेथि जेला फरायनांगौ समाव फरायनायखौ गारनानै थनाया ओंखाम जाबाय, थनाया दुगैबाय, थनाया उन्दुबाय, थनाया मेंबाय होनलायबाय थाबालाय 99% नांबावगोन जाखागोन। बिगुर नोंनि बेबायदि खोथाखौ खोनानानै उननि थिखथिखायाबो लाजिनानै अबेबा हाबसोनानै थाहैलायबायसो। थिखथिखायाबो सानफ्लांलायलांबायसो बे सोर फाग्लिनि न'आव थाफैफ्लांखोब्रा आंलाय होननानै। आरो नोंनि बायदि बे जानला मानला गोब्रामलाबायनायखौलाय आंबो बानायनो हायो। मैया आं सासे सिख्लानाव मबाइल नाम्बार बिदोंमोन आरो आं जेसेबां मबाइल नाम्बार मोनगोन सानदोंमोन एसेबांनो आं मबाइल नाम्बारखौ मोननो हादों। आंनो दा 10टा जानो 9टाल' मबाइल नाम्बार नांसिगौमोन होमबानो आंना 10टा जासिगौमोन। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। बे हेनसट बे गासिबो लकडाउननिनो एफेक्ट। बेसेबां पारसेन्ट मोनबा पास जायो, बेसेबां नाम्बार मोनबावनांगौमोन बेफोरखौबो बुजिनो हालायलांलासो। कोरोना भी कोरोना है साला, माँ किया कब जाएगा साला, सबका गान मार के रखा है वो छड़े के। So guys, नोंसोरथ' मालाबा नङा मालाबा चाइनिज फिल्मखौ नायखादों जानांगौ। आरो बे चाइनिज फिल्म नायनाय समाव नोंसोरो चाइनिज लेंगुवेजखौ 100% बुजियाखै जानांगौ। नाथाय नोंसोरो दिनैनिफ्राय चाइनिज लेंगुवेजखौबो बुजिनो हासिगोन। बिनि सलुसनखौ आं नोंसिनि जानो गोनां बिगुमैया लानानै फैदों। हेलौ खुलुमबाय। जोंनि बे आसाम क्रिएशन्स इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। मा चेनेल? हेलौ खुलुमबाय। जोंनि बे
आसा फर एक्सक्रेंसेस यूट्यूब चैनलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा आल्फा 把别克朗过来看小薇，也发也发， जोङो गस्लाखौ हिपहपनि गानदों होनदोंयो 他那边一啥呀呀， जों बेरायनो थांगासिनो दं होनदों चल झूठा आसाला फ्रेक्सिस 发也发 आला फारिस सुपारिस आला फारिस सलुसना होनबा बेनोमोन जुदि नोंसोरो मालाबा चाइनिज ट्रान्सलेटरनि गोनांथि जायोबा बे जारौखौ फ्रियावनो कन्टेक्ट खालामनो हागोन हायार खालामनोबो हागोन आरो नोंसोरो लास्टनि आसाला फ्रेक्सिस 发也发 आला फारिस सुपारिस आला फारिस बे रायलायनायखौथ' बुजियाखै जानांगौ कोई बात नहीं तेरा भाई है ना आं ट्रान्सलेट खालामनानै होगोन बिसोरो बुंदों बेनोथ नों दा जाय सेंग्राखौ डेट खालामगासिनो दं बे आंनि एक्स बयफ्रेन्डसोमोन स्वादखौ सेन्देलजों खनबा सोबानानै ब्रेकआप खालामबाय आं होननानै बुंदों बिसोरो क्लियार जाबाय अके जारौ चाइनिसाव मोननैसो खोथा सोंनि आं नोंनाव चिं चां चिं पाक पाक लुइ सुइं हां मा होनदों बुजिदों जारौ नहीं चाइनिज लेंगुवेजाव आं ओरैबायदि बुंदों नोंनि बे खाथियाव थानाय चाइनिज लोगोखौ गोसोथोबाय आं मबाइल नाम्बार मोनोबा हर होननानै बुजिबाय स' फ्रेन्ड्स माबा फैला आदाया गावनि गामसाखौ फैलाना होनांगौनो बिनि थाखायनो एसे थाब लेंहरदों कल खालामनानै होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनो थाबैनो गुबुन मोनसे भिडिअआव जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय आरो भिडिअखौ माबायदि मोनो कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब बानाय चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो खाथियाव थानाय घन्टानि सावगारियाव बुनानै अल नटिफिकेसनाव सेट खालामनानै ला मानोना जेब्ला आं नोंसिनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैयो अब्ला बयनिफ्राय सिगांसिन नोंसोरो नुनो मोननायनि थाखाय होमबा बाय बाय सी इउ भेरि सुन थेंक्स फर वाचिं